गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बर' हफिया थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' थामनेल टाइटेलखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ बे टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा फेसबुकआव माने सानै आइजो माने एसे माने गुनुग गोनां माने बाथ्रा सावरायनो नागिरनाय एबा माने गाज्रि एंगेलजों बाथ्रा बुंनाय एबा गाज्रि एंगेलजों माने बाथ्रा सावरायनाय अडियेन्सफोरनि सायाव माने फोरमायग्रा ओंखारबावबाय गोदोनिफ्राय जों बिराद बुङै बुङै बुजायबोबाय फेसबुकफोराव गेदेर उन्दै मान सन्माननि बाथ्रा खोन्थाथाय बेफोरखौ जोङो बिराद भिडिअ बानायगासिनो दं लोगोसे बिराद बुजायबोगासिनो दं आरो बाखि मानसिफ्रा बिराद बुजिबाय आरो लोगोसे नैबे सानै आइजोआ माने एकदम माने गोदानै माने भाइरेलनि बिखय एबा माने गाज्रि रावै माने बुंनाय बाथ्रा दानखे दुनखे बिदान्थे खालामबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसे ससे क्लिप भिडिअखौ नायना लाग्रोदो बिथांजो मोना मा बाथ्रा बुंदो थौथ' बिदिबा ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो नै आगैमोन हौवाफोरनिया नैबेबायदि समान दं नामा नै बिसिबां समान दं नामा हौवाफोरनिया सोरनाव दङ खोन्थाहर दे कमेन्टआव नै इसिबां गिदिर सोरनाव दङ फाग्ला लंथं उन्दुबायनो हायो नामा सोरबाखि लंथं उन्दुबाबो आं लंथं उन्दुबाबो नुखायाथा नोङो मिथिबाय आंखौ बा लंथं उन्दुना था जालायबावो जेहाय सोरबाखि लंथं उन्दुनायखौनो आं देखायगोन जाहैबाय उन्दुबाबो बे आंनि गोसोसो आं खोन्थादोंसो फाग्लालाय मिथिबाय लोगोफोर नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा बे आइजोआ माने फान्थावखौ लानानै बाथ्रा सावरायदों नङा होमबा लोगोफोर फान्थावखौ लानानै हौवासाफोरनि आथोनखौ फोरमायदों नङा होमबा लोगोफोर बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन जाहाथे बेफोरबायदि माने हाबा जाखानाय आइजोफोरा आथोन गोरोबनानै गथ' गथाय खांनानै जिखुनु माने मिथिनानै गाज्रि बाथ्राखौ माने ओरैबायदि माने ससियेल मिडियानि गेजेराव माने गारना हरनाय एबा माने उन्दै गेदेरफोर जिखुनु भिडिअ नायनायनि गेजेरजों थ्रुयै नोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो थानो हागौ बिनि गेजेराव माने मोजां गाज्रि बाथ्राखौ निजि मिथिखानानै बा मिथियै बायदि माने जिखुनु माने उन्दै गथ'फोरनिसिम माने मोनसे बाथ्रा शेयार खालामना हरनाय बा बिदा फंबायफोरनि गेजेराव माने गाज्रि बाथ्रा शेयार खालामना हरनायानो जोंनि थाखाय ससियेल मिडियानि थाखाय माने बिराद माने आनलिगेल बाथ्रा जायो लोगोसेयै बेफोरखौ माने साबजानाय मोना लोगोसे नोंथांजों हाबा जाखानानै बे फान्थाव थाइसेजों माने सासे आइजोआ बे फान्थाव थाइसेजों माने गासै बुहुमनि जिखुनु बर'फोर बा गावनि फल'रफोरखौ माने सासेखौल' बुङाखै दे बियो सानै साथामखौल' बुङाखै माने गासै माने बर'फोरनि हौवाफोरनि जिखुनु माने आथोनखौ माने सुनाय नायदों माने बेदो समान गेदेर दंना गैया आरो बेफोरबायदि सोरबाफोर गेदेर मोनदों नामा होननानै माने सुना नायदों माने सोंहरना नायदों माने बेफोर माने बिराद आनलिगेल भिडिअ आरो बेफोरबायदि खालामनाङा लोगोसे जोंहा समाजनि थाखाय बा नोंनि बिदा फंबायनि थाखाय नोंनि बिहाव बिखुनजोनि थाखाय नोंनि बिबोनांनि थाखाय बा नोंनि बेवाइनि थाखाय मोनसे बाथ्रा थायो मोनसे जोंहा मान सन्मान दं बेफोरखौ माने भिडिअ बानायब्लासो मिलियन थाङो मा थाङो भिउ फैयो साबस्क्राइब फैयो डलार बारायो नंगौ निस्सय माने इउटुबनि थ्रुयै एबा माने फेसबुकनि थ्रुयै माने गाइडलाइननि थ्रुयै माने एसे खायलें मोनसे माने भिडिअ बानायब्लासो माने भिउआ निस्सय फैखायो लाइक फैयो भिउ फैयो शेयार फैयो नङा होमबा लोगोफोर थिननाय बिथोन बायदि जिखुनु फेसबुकआव थिननाय बिथोन बायदि जिखुनु माने बुस्थुआनो मावजोबलांबा माने साक्सेसफुल जानायग्रा माने एसे खायलें मावोब्ला माने भिउ फैयो बेनिखायनो माने बेफोरबायदि माने लेथ्रा भिडिअखौ बानायना होबा माने बिराद भिउ फैयो आरो बेखौनो बुंनो माने बेफोरबायदि माने आनलिगेल भिडिअ बानायनाङा हारिनि थाखाय एसे माने मान सन्मान थाङो आरो लोगोसे नैबे आइजो सासेया माने गाव माने मोनाबिलि समाव लानथंगै उन्दुयोना मायथाय गाव माने गथ' सासे थालायनानैबो माने दिनैसिम बुजियालै जोंनि एकदम बर' हिन्जावफोरा माने साफा सानैफोरा माने हाबा जागोदान जिखुनु माने साफा सानैसोफोरा माने गथ' सासे सानैफोरा माने साफा सानैसोफोरा ओरैबायदि बदमास दं माने एकदम थोंजोङैनो बाथ्राखौ बुंगोन बिनि उनाव माने दानखेना होयो माने एकदम मिलायखानाय बाथ्राखौनो बुंगोन बिनि उनाव माने दानखेना होयो माने ओरैबायदि माने एकदम माने केसलाय बाथ्रा बुंग्रा माने बहुत माने बे आइजो सानैखौ माने नुफिनगासिनो दं आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाङा नोंथाङा हराव लानथङै उन्दुयोना ना आन्दारपेन्टजों उन्दुयोना ना फांखाजों माने लानथं खालामनानै बोखावना उन्दुयो नामा जों बेफोरखौ ससियेल मिडियाआव बुंनो थाङाखै नोंथाङा बुंग्रोबानो बै जिखुनु नायग्रा अडियेन्सफोरा माने गोसोआ बोरैबा जायो बा बैनि गोसोखौ बोनानै नों कुइसनखौ लुबैफिननानै बेफोरबायदि भिडिअ बानायब्लानो नोंथांखौ माने जिर'न मनै नोंथांनि कमेन्टआव ओरैबायदि गाज्रि कमेन्ट मोननो हागौ ओरैबायदि नोंखौ माने एदावनो गोरलैबो मोननो हागौ आरो बांसिनानो माने हौवासाफोरा नोंखौ एदावगोन खिन्थु नोंखौ हिन्जावसाफोरा नोंखौ बिराद गाज्रि बाथ्रा बुंगोन आरो बेनिखायनो नोंथाङाबो माने मोजाङै भिडिअ बानायनांगौ मोजां कन्टेन्ट लाबोनांगौ आजिखालिनि दिनाव फेमिलि ब्लग बहुत सोलिगासिनो दङ कुकिं बिराद सोलिदों लोगोसे फेमिलि ब्लग सोलिदों
फानि भिडिअ बानायनांगौ जोंहा माने जेसेबांखि माने मानसिनि दिमागखौ जेसेबांखि साननो हानाय जोंहा एसेबां माने जा भिडिअ बानायनो हानाय बा मोनसे एकदम आलादा आलादा भिडिअ लाबोनो हानाय जोंनाव बिराद मोन्थाय दं आरो हायो बेखौ माने सानखांनानै भिडिअ बानायनांगौ सोरबा फान्थावखौ देखायनानै सोरबा गरम बोथोराव लान्थङै उन्दुनायखौ देखायनानै ससियेल मिडियाआव शेयार खालामना होनाया जोंनि बर'फोरनि थाखाय बा जोंनि गेदेर आदाबाजिमोननि थाखाय बा नोंनि बिहावफोरनि थाखाय नोंनि बिहावफोरनि थाखाय माने बिहा संसाराव माने आनलिगेल भिडिअ बानायना होनाय रखम जायो आरो नोंनि फल'फोरखौ माने लासिंसिं खालामना होनाय रखम जायो माने बेनिखायनो माने बिराद मोजां मान सनमान सलायनो जुजिनांगौ लोगोसे जिखुनु माने नोंथाङा 4 मिनिट भिडिअ बानायनोब्लाबो नोंथाङा 15 सेकेन्ड भिडिअ बानायनोबाबो बै भिडिअ बे खेथाय मोनजागोन बे भिडिअ बे खेथाय मोनजागोन आरो बेनिखायनो मोजां माने भिडिअ बानायनो जुजिनांगौ मान सनमान लानांगौ अडियेन्सफोरनो मोजाङै माने भिडिअ बानायना देखायनांगौ मोजां माने सोंलु खोथानांगौ बेफोरबायदि माने भिडिअ बानायलांबाय थाबासो जोंनि थाखाय माने एसे माबा जायो आरो दै लोगोफोर बेनिखायनो आं दानि बेफोरबायदि भिडिअखौ माने बारा गोलाव खालामना लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयाव फोजोब लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव सरजा फैदोंब्ला एबा माने सोरनिबा सायाव माने खें नांखांहैदोंब्ला माने आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ माने मिजि थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसे फोजोब लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों।